खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सेथि सोंथियाव दङ पेराशुटआव मा गेस सोनाय जायो? कार्बन, नाइट्रजेन, हाइड्रजेन, हेलियाम। बेनि फिननाया जागोन नाइट्रजेन। गोसोम टमेट'खौ मा हादराव मोननाय जायो? रुस, चीन, भारत, इंलेन्ड। बेनि फिननाया जागोन इंलेन्ड। स्कुटारखौ मा हादराव दिहुनग्रोनाय जायामोन? चीन, आमेरिका, ब्रिटेन, भारत। बेनि फिननाया जागोन ब्रिटेन। भारतनि मा जायगायाव गोजा गाबनि भिन्दि मोनो? केरेला, कर्नाटक, आसाम, राजस्थान। बेनि फिननाया जागोन राजस्थान। ताजमहलखौ सोरनि सासनाव बानायनाय जायामोन? बाबर, आकबर, शाहजाहान, जाहांगीर। बेनि फिननाया जागोन शाहजाहान। कुतुब मिनारआ भारतनि मा सहराव दं? दिल्ली, मुम्बाइ, राजस्थान, कलकाता। बेनि फिननाया जागोन दिल्ली। भारतनि बयनिख्रुइबो फिसासिन हादरसाया मा? उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, गवा, बिहार। बेनि फिननाया जागोन गवा। भारत हादरनि मिथाइया मा? जुलाफि, रसगुल्ला, साना, सिंग्रा। बेनिनो फिननाया जागोन जुलाफि। मा जिबनि थैया निला जायो? बिच्छू, अक्ट'पास, खांखमा, एन्जर। बेनिनो फिननाया जागोन अक्ट'पास। लोगोफोर, बेबायदि बर'नि जिके मोनबाय थानो थाखाय बे जोंनि गियान बाख्रि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै ला। दानिया जोंना जिसे सोंथियाव दं भारतनि मा मिनारआ बयनिख्रुइबो गोजौसिन? सुल्ता मिनार, चार मिनार, शहीद मिनार, कुतुब मिनार। बेनि फिननाया जागोन कुतुब मिनार। गौतम बुद्धआ बबेयाव थैयामोन? बोध गया, सारनाथ, कुशीनगर, लुम्बिनी। बेनि फिननाया जागोन कुशीनगर। भारतनि बयनिख्रुइबो गुवारसिन दैमानि मुङा मा? गंगा, ब्रह्मपुत्र, गोमती, चम्बल। बेनि फिननाया जागोन ब्रह्मपुत्र। आधार कार्डखौ मा जायगायाव बानायग्रोआमोन? महाराष्ट्र, दिल्ली, गुजरात, राजस्थान। बेनि फिननाया जागोन महाराष्ट्र। मा बिफांखौ दानोब्ला उन्दै गथ'सा गाबनायनि राव ओंखारो? निम, साल, मुदुफुल, मेट्रिक। बेनि फिननाया जागोन मेट्रिक। साइकेलखौ मा हादराव दिहुनग्रोदोंमोन? भारत, चीन, जार्मानी, जापान। बेनि फिननाया जागोन जार्मानी। खुरखुरि मिथाइयाव मा जुनारनि मेजेम लगायनाय जायो? मोसौ, मैसो, अमा, सैमा। बेनि फिननाया जागोन अमा। मा जुनारा
12 किल'मिटार गोजाननि दैखौबो दै दं होनना मोनथिनो मोनो। गराय, मैदेर, उट, केंगारु। बेनि फिननाया जागोन मैदेर। गुफुर मैदेर मा हादराव मोननाय जायो? चीन, भारत, थाइलेण्ड, श्रीलंका। बेनि फिननाया जागोन थाइलेण्ड। जोबथारनायाव दङ जोंना दैजों दावहा नांग्रा सान्थ्रि हान्जाया आर्मि, एयारफर्स, नेभि, BSF। बेनि फिननाया जागोन नेभि। लोगोफोर, भिडिअ खालामनो गोबां खस्थ' जायो। जोंखौ थुलुंगाखांहोनो थाखाय भिडिअखौ लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै हो। गोजोन्थों।